खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नागिरो नोंथांमोनखौ दिनैनि रादाबाव बरायबाय। दिनै बड'लेण्ड खौरांनि गासैबो नागिरो नोंथांमोननि थाखाय सोलोंथायारि मोनसे रादाब होनो नागिरदों। जायफोर फरायसाफोरा भारत हादरनि बायजो हादर इउनाइटेड किंडमाव पोस्ट ग्रेजुएट नङाब्ला PhD एबा पोस्ट डक्टरेल रिसार्च खालामनायनि मिजिं दङ बिथांमोननि थाखाय नैबे खौराङा जोबोद गोनां। भारत हादरनि मिनिस्ट्री ऑफ ट्राइबल अफेयर्सआ द स्कीम ऑफ नेशनल स्कॉलरशिप फॉर शेड्यूल्ड ट्राइब candidate for 2017-18 and 2019-2020 फोसावदों। बे नेशनल स्कॉलरशिपनि जोहै सासे ग्रेजुएट एबा पोस्ट ग्रेजुएट जानाय ST फरायसा इउनाइटेड किंडमाव पोस्ट ग्रेजुएट नङाब्ला PhD एबा पोस्ट डक्टरेल रिसार्च खालामहैनो हागोन। मोनफ्रोमबो बोसोरनि बादिनो देग्लायबो मख'नाय स्कीमनि जोहै गासै मोन 20 मासिफोरनि थाखाय मख'नाय स्कीमनि जोहै बिनायसाफोरनिफ्राय आर'जलाइ हांख्रायनाय जादों। गासै 20 मासिफोरखौ गाहायाव होनाय बादि बोखावनाय जादों। शेड्यूल्ड ट्राइबनि थाखाय मोन 17 मासिफोर, पार्टिकुलार वार्नारेबल ट्राइबलफोरनि थाखाय मोनथाम मासिफोरखौ थिखानाय जादों। गासै लोगो नांनानै मोन 20 मासिफोर। मख'नो गोनांदि बे नेशनल स्कॉलरशिपनि थाखाय हिन्जावसाफोरखौ बांसिन प्रिफरेन्स होनाय जागोन। GRE, GMT नङाब्ला TOEFL आनजादफोरखौ उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरनो सेकेन्ड प्रायोरिटी होनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे स्कीमनि बेंखनथायाव लाफाजानाय आयदाफोरा जाबाय इन्जिनियारिं, मेनेजमेन्ट, इकोनॉमिक्स, फाइनान्स गासै मोन 7 मासिफोर, प्योर साइंस, एप्लाइड साइंस गासै मोन 3 मासिफोर, एग्रिकालचार, मेडिसिन गासै मोन 5 मासिफोर, ह्यूमेनिटीज आरो सशियेल साइंस मोननैजों गासै मोन 5 मासिफोर। दानिया फै बे स्कीमनि ड्यूरेशन ऑफ अवार्ड विथ फाइनेंशियल असिस्टेंसखौ नायना लानि। पोस्ट डक्टरेल रिसार्चफोरनि थाखाय 1.5 बोसोर, PhD फोरनि थाखाय 4 बोसोर, मास्टार्स डिग्रीनि थाखाय 1 नङाबा 2 नङाबा 3 नङाबा 4 बोसोर। मख'नाय नेशनल स्कीमनि थाखाय एलिजिबिलिटी क्राइटेरिया ओरैबायदि। पोस्ट डक्टरेल रिसार्चनि थाखाय बिनायसाया 55% नम्बर नङाब्ला एखे मान थानाय ग्रेड थानाय जानांगोन मास्टार्स डिग्री नङाब्ला PhDआव। PhDनि थाखाय बिनायसाया मास्टार्स डिग्रीआव 55% नम्बर मोननाय जानो नांगोन। मास्टार्स डिग्रीनि थाखाय बेचेलर्स डिग्रीआव 55% मोननाय जानो नांगोन। बिनायसाफोरनि एज लिमिटआ जाबाय 35 बोसोर बैसोनि खम जानो नांगोन। इनकाम सेलिं बिनायसानि नखरनि बोसोरारि आया 6 लाखनि बांसिन जानो मोननाय नङा। बे बुब्लियावनो जों नोंथांमोननो फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनदोंदि मख'नाय स्कीमनि जोहै इउनाइटेड किंडमाव फरायहैनाय गहपुरनि सासे फरायसाखौ जों स्काइप कलनि गेजेरजों स्कीमनि सोमोन्दै गुवारै मिथिनो नाजानाय जादोंमोन। स्काइप कलनि जोहै जोंजों सावरायनाय फरायसायानो जाबाय गहपुर बिश्वनाथ जिल्लानि बासिराम ब्रह्म। फरायसा बासिराम ब्रह्मआ दा इउनाइटेड किंडमाव PhD खालामगासिनो दङ। हेफाजाबनि थाखाय बिथांखौ नै बेवहाय फोनांजाब खालामनो हागोन। जानबुं नम्बर +44 7415 435045। इमेला जाहैबाय basiram.narzari@redemail.com। दा जों नागिरो नोंथांमोननो बासिराम ब्रह्मजों स्काइपनि जोहै सावरायनायखौ खोनासंहोदोनि। नोंथांमोना स्कीमनि सोमोन्दै दांफ्लायारि बिथिंखौ मिथिनो थाखाय खोनासंलां। आंनि मुङा बासिराम ब्रह्म नार्जारि। आं गहपुरनिफ्राय सार। आं इयाव दा इउनिभार्सिटि अफ ब्रिस्टलाव PhD खालायगासिनो केमिस्ट्रियाव। शिफ्टजोंनो फैनानै आंबो माने नैबे UK इउनिभार्सिटि अफ ब्रिस्टलाव PhD खालायगासिनो सार आं। ओरैनो बे स्कलारशिपआ माने बहुत मोजां सार। माने ओरैनो जोंना अल इन्डियानिफ्राय माने 20 सेलेक्ट खालायो पार इयार। ओमफ्राय माने स्टाइपेन्ड ओमफ्राय थानाय गासिबो होजोबो। बे डिटेल्स एडभार्टाइजआव नायबानो मिथिगोन सार। प्रसेसआ बोरै जेनेबा एप्लाइ खालामखांनायनि उनाव? एप्लाइ खालामखांनायनि उनाव सार माने इन्टारभिउ मोनसे जागोन दिल्लीयाव। दिल्लीयाव इन्टारभिउ जागोन। बिनि माने टिकेट माने इन्टारभिउ फैनायनिबो होजोबगोन। माने ओरैनो पेनेल जगोन माने 10 जन प्रफेसार बा फेकाल्टिफोरनि। ओमफ्राय नोंना मायाव खालायनो नागिरदों, नोंना इंलिशआ फ्लुएन्सि दंना गैया, ओमफ्राय नोंना साबजेक्ट नलेज दंना गैया, नोंखौ एब्रडाव थिनहरजागोन ना जाया, बिनि इन्टारभिउ जानानै माने सेलेक्सन जागोन। माने एप्लाइ खालामखांनायनि उनाव माने नटिफिकेसन फैगोन बा लेटार फैगोन सार न'आव। माने नोंना जोंना फर्म फिलआप खालायनाया माने एक्सेप्टेबल नंगौना नङा, नोंखौ माने ओरैनो माने प्रभिजनेल लेटार मोनसे फैगोन। ओमफ्राय इन्टारभिउआव थांनांगोन माने सार बे लेटारखौ लानानै। बेनि थाखाय भिजा पासपर्ट बेखौ सार नैबे गासिबो पासपर्टखौ नांथ'वा एप्लाइ खालामनो। भिजाखौ माने नोङो उनाव स्कलारशिप मोनखांनायनि उनाव गासिबो मिनिस्ट्रियानो हेल्प खालामजोबगोन भिजा बोरै खालायनांगौ बा आरो माने भिजा
खौ माने जिर'बाबो गासिबो फैसा मोनजोबगोन माने बेयाव गावनि जेबो खरस गैया बाट अपरचुनिटिया बिराद मोजां माने जोंनि बर' स्टुडेन्टफ्रा बारा मोजां मिथिया नालाय बेखौ माने सारा एसे मोजां नायनानै माने आपल'ड खालायनानै होबा माने मोजां जागौमोन आरो ST फोरनि थाखाय अनलि 20 सिट पार इयार माने अल इण्डियानिफ्राय गासिबो ST फोरा फैजोबो इन्टारभिउ आसामनिफ्रायबो फैयो माने थांनाय बोसोराव सासेबो आसामनिफ्राय मोनाखै बिनि उननि बोसोरावबो मोनदों आं मिथिनाय मथे दा 3 आसामनिफ्राय जोंनि बर' स्टुडेन्ट दंफैयो ओरैनो बेलेग स्टेटफोरनि ST फ्रासो माने बाहागो लाजोबो बाट जोंना बर' आसामाव जोंना इसिबां ST स्टुडेन्ट माने बर'फ्रा मिथिया बेखौ ओंखायनो माने मिथिहोबा माने बयबो कम्पिटिसना ओरैनो कम्पिटिसना अल इण्डिया नालाय एसे टाफ जायो होमबाबो माने लामाफोरखौ मिथिगौमोन आरो बोरै फैनांगौ बा स्कलारशिप मा खालायनो हागौ नेक्स्ट इयार एटेम्प खालायबाबो मोनगौमोन आरो सार माने अरेलल'सो जागोन ना बेलेग रिटेन माबा माबि जागोन नामा अरेलल'सो जायो सार ओरैनो माने 1 आवार बा हाफ एन आवार हमनानै ला सासेयाव पार स्टुडेन्ट ओरैनो बहुत स्टुडेन्ट फैयो 200 300 ओरै एप्लाइ खालामो बेयाव माने 200 बा 300 सेलेक्सन खालायनानै बिसोरखौ इन्टारभिउआव लिंहरनानै बिसोरनिफ्राय आरो 20ल' लायो सार बेयावबो माने क्राइटेरिया दङ PhD खालायनायाव 3 अनलि 3 सिट्स PhDनि थाखाय 3ल' पस्ट मास्टारनि थाखाय माखासे पस्ट माने बिदि साबजेक्ट वाइज एसे डिभाइड खालायनानै दङ आरो माने हिन्जावसाफोरखौ बांसिन प्रेफारेन्स होयो खोमा 30% अरेलाव बेवहाय माबाफोर मार्क्स थायो नामा जेन'ब्ला हमखानाय जेन'ब्ला आउट अफ बेसेबां मोनोब्ला पास जानायनि चान्स थायो बिदि थाया सार बे इन्टारभिउआर खालायग्राफोरनि खोथायावसो माने नोङो बोरै बिसोरखौ इन्टारभिउआव बोरै माने इमप्रेस खालायनो हागोन बोरै माने साबजेक्ट नलेज इसिबां सोङा ओरैनो माबा माबि बेलेग बाहेराबो सोंनो हागौ ओमफ्राय नों बोरै एन्सार खालायो ओमफ्राय प्लास नोङो माने इंलिशआ माने इसिबां रोङा आरो नोंनाव एडमिसन अफार दंखायोबा एसे हेल्पफुल खालामनो हायो माने सार जों मोनथिनायाव जों जेब्ला आउट अफ इण्डिया जेरै जों USA बायदि फरायनो थाङोब्ला जोङो मोनसे इंलिश माने फ्लुएन्सि जायखौ जों टफेल ना मा होनो बे एग्जामखौ होनानै पास जानाय सार्टिफिकेट नांगोन नामा सार दा फर्म एप्लाइ खालायग्रोनायाव माने कम्पालसरि नङा बाट नोंना बाहेरा इउनिभार्सिटियाव थांबा बे इउनिभार्सिटिनि सायाव डिपेन्ड खालायो IELTS टफेल GRE बेफोरखौ बेलेग इउनिभार्सिटिया बिनो बेयावबो एडभार्टाइजआव होखानाय दङ जे नोंना स्कलारशिपखौ मोनबा नोंना IELTS बा नैबे टफेल GREनि थाखाय कचिंनि थाखाय हेल्प खालायगोन मिनिस्ट्रिया होननानै बेखौ सिन्था खालायथ'नाङा सार माने दा जों फार्स्टआव माने एप्लाइ खालायग्रोनायासो मेन खोथा नालाय उननिया उन जालांबाय थागोन सार गावसोर नटिफिकेसन हरबाय थागोन माने दा जोंना स्टुडेन्टफ्रा माने मिथियालासिनो रावबो एप्लाइ खालामा नालाय इन्टारभिउआवबो रावबो थाङा ओरैनो बाहेरा बेलेग स्टेटफोरनिया हले बहुद फैयो कम्पिटिसना माने एसे टाफानो बाट पार्टिसिपेट खालायनाया एसे मोजां आरो सार माने जोंना स्टुडेन्टफ्रा एसे माने जौगानो हागोन माने सार बेवहाय जेनेबा सेलेक्ट जाखांनायनि उनाव जेनेबा बे माबा जाबाय क्वालिफाइड जाबाय बेनि उनाव ओजोंहाय जेराव फरायहैगोन बेनि खरसाफोरा गासैबो फ्रि ने फ्रिथ' नङा सार नोंनो मान्थलि स्टाइपेन्ड होगोन माने दरमा बायदि इण्डियान एम्बेसिया नोंनो होलांबाय थागोन मान्थलि ओमफ्राय इउनिभार्सिटियाव इसिबां फैसा होनांगौ माने टिउसन फी बा एडमिसन फी गासिबो इण्डियान एम्बेसि अबे कान्ट्रियाव दङ बेनिया डाइरेक्ट माने इउनिभार्सिटिनो फैसा हरगोन ओमफ्राय नोंनो मान्थलि थानायनि थाखाय स्टाइपेन्ड होलांबाय थागोन माने बेयाव गासिबो डिटेल्सआ माबायावनो एडभार्टाइजमेन्टआवनो दंजोबो सार इन्डिपेन्डेन्ट जानानै थाखायो आरो माने सार माने इसिबां फैसा गारनानै फैनो हाया नालाय सार इसिबां गोजानाव नोंना टिकेट फेयारबो होगोन आरो भिजा एप्लाइ खालायनायाव इसिबां फैसा थांदों बेखौबो माने गासिबो रिइम्बार्स खालायजोबगोन माने सार दा जेनेबा नों बादि सुबुंजों जेनेबा सोरबाफोर जुदि कन्टेक्ट खालामनो लुगैयोब्ला कन्टेक्ट नाम्बार मोनगोन नामा औ सार आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होनो हागोन माने बा इमेल आइडि आं ओरैनो लोगोफोरनोबो माने ओरैनो हेल्प खालायहरबाय थायो सार माने सोरबा माबाफोर मिथियाबा माने हेल्प खालायनाया जेबो गिदिर खोथा नङा सार माने दा एडभार्टाइजिंखौसो बोरै खालायनो माने जोंनि बर' ओनसोलाव माने बेफोर स्कलारशिपखौ बोरै मिथिहोनो बेखौसो माने जों नाजाग्रोनांगोन माने
याव सार आं एप्रिलाव जयनिं जादों इउनिभार्सिटि ब्रिस्टलाव दा 1 and 6 monthनि बारबाय खोमा सार ओरैनो आंना फान्डिंआ 4 years स' आं माने याव 4 बोसोर थानो हायो माने फुल फान्डिं आंनो गभर्नमेन्टआ होगोन स' आच्छा बेनि आगोल पिजिखौ बहा कमप्लिट खालामनाय आङो पिजिखौ सेन्ट्रेल इउनिभार्सिटि अफ तामिलनाडुआव खालायदोंमोन आंना इन्टिग्रेटेडमोन आं 5 years स्टाडि खालामदों बेयाव माने केमिस्ट्रियाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि अफ तामिलनाडु ओमफ्राय आं बे स्कलारशिपआव एप्लाइ खालामबाय स्कलारशिप मोननानै आं नैबे इउनिभार्सिटि ब्रिस्टलाव दा पिएइचडि खालामनो फैबाय नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव इन्स्टिटिउट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों बेनो जाबाय बे इन्स्टिटिउटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि सिएमएलटि डिएमएलटि आरो बिएमएलटिनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिटिउटआव मुं थिसननो हागौ मानोथो गोबाव खालामबावगौ फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फरायसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो एसेनोसै गोजोन्थों दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव बड'लेण्ड खौरांनि नैबे बुब्लियाव फोसावनाय जुनिया सोलोंथायारि आयदाफारिया एसेनोसै बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरफिनबाय आरो दिनैनि रादाबखौ एसेबां फोजोबनाय जाबाय गोजोन्थों